आरोना मा बुंगोन दे बुंदो आया नै लोगोफोर जोंना गय बागाना दाबो देरख'नो हायाखै माथो ओमफ्राय सेवख्ल'लाबायो फाग्ला साख्रिबो गैया बाख्रिबो गैया बे गयजों जानो सानदोंमोन नाथाय माथो गयाबो जाबाङालै थ' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावलायबाय बे चेनेलाव जोंना हिन्दीयावहाय माय फार्स्ट ब्लग बे नामजोंहाय माने बे टाइटेलजोंहाय माने ब्लग भिडिअ बानायनाय जायफोर इउटुब चेनेलफोर बे चेनेलफ्रा माने बिराद ग्र' जादों आरोना माय फार्स्ट ब्लग माने क्रिएट खालामनाया ट्रेन्डिं जागासिनो दं थारमाने एकदम बयबो माय फार्स्ट ब्लग माने बेबायदि गुसुं भिडिअ बानायनानै हगारदों आरोना नोंथांमोना माने माय फार्स्ट ब्लग होनानै माने इउटुबाव शेयार्स खालामनानै नायबानो जाबाय आरोना आरो एबाउट माय फार्स्ट ब्लग बेनि सोमोन्दै नायबा मिन्थिगोन आरोना बेबायदि स' नोंथांमोनाबो बे मौका बे टाइम बे ट्रेन्डिं समावहाय माने गोबाङा जौगादों नालाय नोंथांमोनाबो ट्राइ खालामदो एसे नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायनो हागोन आरोना मानो होनबा हिन्दीनि गोबां इउटुबारा जोंहा खम नोंथांमोनाबो माने ग्र' जानो हानाय आरोना माने मास मोनसे 1 मान्थनि गेजेराव माने सोरबा 30K साबस्क्राइबार 40K साबस्क्राइबार गोबां भिउस मोनदों आरोना माने 1 मिलियन 1 लाख 2 लाख 3 लाख 5 लाख बेफोरबायदि भिउस फैदों आरोना आरो गोबां साबस्क्राइबार गोबां ग्र' जादों माने मास मोनसे बा 1.5 मासनि गेजेराव खायसेया सोरबा बायदिया माने भिडिअ हगारनाय लोगो लोगोबो माने ग्र' जादों आरोना बेबायदि स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायबानो जाबाय मानोना जोंनो बर'नि गेजेराव माने हिन्दी इउटुबार गोबां नांगौ बहुद खम जोंनि गेजेराव माने बर'नि गेजेराव हिन्दी इउटुबार जानाय आरोना बेनिखायनो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम थ' होमब्ला बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय दा नै दिनै आंजों लोगोसे जोंहा फुंबिलि दं आरोना मा बुंगोन दे बुंदो आया दे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर नोंथांमोननो जों फेमिलि ब्लग होबाय थागोन बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बिदिब्ला बेनोमोन लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना खनसे ट्राइ खालामनायलाय जानोबो हागौ आरोना नोंथांमोननि लाकियाव खनसे हिन्दीनि इउटुबार जानो हायोब्ला जोबोद मोजां क्रर मानसिफ्रा नायो लाख मानसिफ्रा नायो रिजनेल लेंगुवेजाव जेसेबां डेभेलप जागोन बेनिफ्राय हिन्दी लेंगुवेजाव बांसिन डेभेलप जागोन